खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव जाबाय थानाय जुब जुब अखाजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों एनाय मुसाहारिनि जिउ खहा गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों दंफां बायसिननायनि जाहोनाव तामुलपुर जिल्लानि आम्बारि गामिनि एनाय मुसाहारिनि जिउ खहा जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गिख्रंथाव बारहुंखा बारनायाव एनाय मुसाहारिनि न'आव फांब्रै फांबासो दंफां बायसिनदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों दंफां बायसिननानै होसिनजानाय एनाय मुसाहारिखौ रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हायाखै फंनैसो राव होनायनि उनावनो बिथाङा जायगायावनो जोबथा हां लादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला नखराव एनाय मुसाहारियाल' रां आरजिग्रामोन फिसाय दंब्लाबो फिसाया जौ लोंनानै थायो नखराव साथाम फिसाफोर दं फिसाफोरखौ जाहोनाय लोंहोनाय गासैखौबो एनाय मुसाहारियानो बिबान लाजोबोमोन जायनाखि एनाय मुसाहारिनि नखरा दुखुथिया नखर बेनिखायनो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों बेबायदिनो रायजोआव गोबां अखा बारहुंखा सारअन्थाइ गोग्लैनायजों गोबां न' बांफ्रानो सिलिंखार जादों दंफां लाइफांफ्रा गुबुदों बायदि बायदि सिलिंखार जादों बेनि अनगायैबो गोबां सुबुंनि जिउबो खहा जादों क'क्राझार जिल्लानि बांलाबारि गामियावबो बारहुंखाजों थेर बेथेर जादों बारदै सिख्लाया बुखारनानै लांदों गासैबो न' बां बारहुंखाजों बुखारजानाय दुखुथिया बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा थानो थाखाय दा न' बां गैलिया मालायनि न'आवसो थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों गथ' गथायनि गाननाय जोमनाय बिजाब गासैबो खहा जादों संनो थाखायबो जेबो गैला गुबुनावसो थानो आरो जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों बिथांमोनहा आफां आसामाव गिख्रंथाव बारहुंखाजों सिलिंखार जानायनि अनगायैबो आपार आसामावबो बारहुंखाया सिलिंखार खालामदों आपार आसामाव गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों 7 मादाव 5 डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय आरो 3 तिनसुकिया जिल्लानिफ्राय डिब्रुगड़ जिल्लायाव जिउ गोमानाय 5 मुङा फारियै एनि खुजुर एलकुमाय बेंग्रा लाबायना हर' मनिका धान आरो रुपेश्वर कच 4 गोथैसालिखौ फोसाबबाय थादोंमोन बेयावनो बारहुंखा बारनायाव औवा सुबायाव थाथ'नायाव औवा सुबाया गुबुनानै बिथांमोननि सायाव गोग्लैनायाव बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों लोगोसे रुपेश्वर कचआ बाहेरायाव ओंखारनायावनो जिउ खोमानो गोनां जादों तिनसुकियायाव जिउ खोमानाय 3 मुङा फारियै रिना थापा राहुल हाजं आरो थुकेश्वर सनवाल BTR ओनसोलाव खनले गोजोन गैयै थासारि फिन क'क्राझाराव गुलि गावनाय जाथाय दुथांफोरनि गावनायजों बेनु चन्द्र राभा मुंनि सुबुंनि जिउ खहा आरो बिथांनिनो फिसाज्ला हिरज्योति राभाया गाज्रियै जोखोम क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय कसुदुला गामियाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिफा बेनु चन्द्र राभा आरो फिसाज्ला हिरज्योति राभाया गंसे न'आवनो उन्दुयोमोन आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा गुबुन न'आव उन्दुयोमोन दुथांफोरा गिबियाव गुबुन न'आव उन्दुनाय सुबुंफोरनि दरजा आरो खोरखिखौ बायजोनिफ्राय मारिथेनानै दोनदोंमोन जाहाथे नखरनि सुबुंफोरा बाहेरायाव ओंखारनो हाया बेनि उनाव बिफा आरो फिसाज्लाखौ लांनानै बेनु चन्द्र राभाखौ गावथारदों आरो बिथांनि फिसाज्लाखौ फेन्दायाव गुलि गावनानै खोमसिनि खाबु लानानै दुथांफोरा खारखुमा लांदों दुथांफोरनि गुलि गावनायजों हिरज्योति राभाया गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायथिदों गावथारनाय जाथाय जानायनि उनाव खौरां लाहैदों इएम रेवरेवा नार्जिहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गावथारनाय जाथायाव उदखारिफोर एबा सोरबा आफादनि आखाइ गैया मानोना दुथांफोरा जि गुलिजों गावदों बे गुलिया आखाइजों बानायनाय सिलाइनिसो गुलि उदखारि एबा सोरबा आफादा गुलि गावनायमोनब्ला गुलिया पिस्तलनि नङाब्ला गुबुन हाथियारनि जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा जायफोर दुथांफोरा बे आयेन बेरेखा खामानियाव सोमोन्दो दं बिसोरखौ हमनो थाखाय पुलिस प्रशासन आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसि ओनसोलाव जाहाथे गासै हारि माहारिनि सुबुंफोर जेरै गार' राभा आदिबासि गासैबो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय समाज बेरेखा खामानि मावनायनि हेंथायै समाजानो गोख्रों जानो नांगोन बा सांग्रां जानो नांगोन होननानै बुंथिदों बिथाङा आरो समाज बेरेखा खामानि मावग्राफोरनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनो हागोन होननानैबो फोरमायथियो दाय मावनायनि उनाव दुथांफोरा सिरि थानो हानाय नङा माब्लाबा समाव बुंफ्रांगोन अब्लानो पुलिसनो खौरां होनो हागोन होननानै बुंथिदों इएम रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बरपेटा पुलिसा 6 जिहादिफोरखौ हमनो हादों बावैसो सिगां आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्चआ आनसारुल्लाह बांला टीम उदखारि हान्जाजों लोब्बा थानाय 5 उदखारिफोरखौ हमदोंमोन जेराव बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय सैफुल इस्लाम जाय दाखालिपारा मस्जिदनि फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनानै जिहाद एक्टिभिटिस आरो आयेन बेरेखा एक्टिभिटिसफोरखौ गोसारहोनो नागिरदोंमोन आरो गावसोरनि उदखारि हान्जानि थांखिफोरखौ सुबुंफोरनि गेजेराव फोसावनानै होनानै लाइमोनफोरखौ गावसोरनि आफादाव सोनायनि खामानि मावदोंमोन सैफुल इस्लामजों लोगोसे गासै 5 आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्चआ हमनानै सोंनाय फिननाय लानायनि उनाव दा बरपेटानिफ्राय 6 जिहादिफोरखौ
बरपेटा पुलिसा हमदों। उदखारिफोरा बरपेटाखौ मिरु खालामनो नाजादोंमोन लोगोसे आसामाव जिहादी एक्टिभिटिस आरो आयेन बेरेखा एक्टिभिटिसफोरखौ गोसारहोनो नागिरदोंमोन। हमजानाय साद' जिहादीफोरनि मुङा फारियै मुफ्ती सुलेमान आली, जाहिदुल इस्लाम, साद्दाम हुसैन, मुशाराफ हुसैन, मकिबुल हुसैन आरो राशिदुल इस्लाम। खोला आफ्रिकायाव गिख्रंथाव दैबाना आरो बारहुंखा अफिसियेलि दासिम सा 395 सुबुंनि जिउ खहा आरो सा 55 गोमानानै दं। रिपर्टनि बायदिब्ला थाद'नाय गैयै अखा हानायनि थाखाय खोला आफ्रिकायाव दैबानाजों लोगोसे बारहुंखा फैनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुङानो गोमानानै दङ। सा 41,000 गाव गावनि न' बां गारनानै थानो गोनां जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आर्मि, पुलिस आरो भलन्टियार्सफोरा रैखा खालामनाय हाबाखौ मावगासिनो दं। थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै मिथिहोदों। गिख्रंथाव दैबानाजों न' बांफोरा बुखारजानायजों लोगोसे हाजो सेराव थानाय लामा आरो दालांफोराबो बुखारलांजादों जायजों गासै बिथिङावनो सिलिंखार जादों। अथ'रिटिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गं 13,500 नखरफोरानो खहा जादों। 13,500नि मादाव 4,000यानो गासैबो थेर-बेथेर जादों होननानै फोरमायथिदों आरो लोंनाय गोग्गो दैनिबो आंखाल जादों होननानै फोरमायथिदों। खोला आफ्रिकानि प्रेसिडेन्ट सिरिल रामाफसा बिथाङा इमारजेन्सि रिलिफ फान्डनि थाखाय $68 मिलियन फोसावबाय। बिश्वनाथनि सुथियायाव बुथारनाय जाथाय जानायनि दायनिगिरिखौ हमनो हाबाय। बैसागुनि मोसौ थुखैनाय सानखालि सुथियानि गंसे मन्दिरनि साखाथिनिफ्राय पपि बरा मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन, नाथाय सोर बुथारनानै गालांनाय बेनि दायनिगिरिखौ हमनो हानाय जायाखैमोन आरो दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिसा संदाननाय हाबाखौ मावगासिनो दंमोन। पुलिसनि गोख्रों संदाननायनि उनाव दा दायनिगिरिखौ हमनो हाबाय होननानै बिश्वनाथनि एसपि नवीन सिंह बिथाङा फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला पपि बराया जुलि जाखानाय। जुलि जानायनि उनावबो गुबुन सेंग्रा मानास गगै जाय पपि बराखौ मोजां मोनोमोन, बे मानास गगैयानो सिखाजों पपि बराखौ बुथारदों आरो सतियानि थानसालिनि साखाथियाव दोनहैदों। बे बुथारनाय जाथायाव गावनि आखाइ थानायखौ सिमान लाबाय मानास गगैया। लोगोसे पुलिसफोराबो मानास गगैनि न'निफ्राय पपि बराखौ बुथारनायनि सिखाखौ बोखांनो हानायजों लोगोसे पपि बरानि बायदिसिना मुवा बेसाद बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। मैयानि सानाव बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैनायाव गारिखौ सामलायनो हायैयाव गंनै गारिनि गेजेराव सौग्रावलायदों, जायजों सानै सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। गवालपारानि डेगधुआयाव जादों बे जाब्रबथाया। गंसे पिकआप भेन आरो गुबुन गंसे गारिनि गेजेराव सौग्रावलायनायनि थाखाय हिरण्य मायी दास आरो बिपुल दासआ जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। जोखोम जानायनि मादाव गारि सालायग्रा उपर्ब दासआ गाज्रियैनो जोखोम जादों। जाब्रबथायजों जोखोम जानाय गासैखौबो गवालपारा सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। गवालपारानि अनगायैबो मैयानि सानाव गोबां जायगायावनो अन्थाइ गोग्लैदों। माखासे जायगायाव गेदेर गेदेर अन्थाइ गोग्लैनायजों न' बांफोरनि थिंफोरा गब्लंनानै सिलिंखार जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।